guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जोंहानावहाय आलासि फैगोन सोर आलासि नोंथांमोना थाम्बनेल नायनानै मिथिखाबाय जोंनावहाय दिनै आलासि फैगोन ओमफ्राय आलासियानो जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय होनना बुंखाबाय आङो जोंहा शुटिं दंमोन नालाय धोनस्री दैमा एलबामनि टाइटेलनि नामा ओमफ्राय बेखायनो गुवाहाटीयावनो शुटिंआ लादोंमोन नालाय बेखायनो सानबायखि गुवाहाटीयाव जोंहानाव बोथिसे ओंखाम जाहोहरनोसै होननानै बेखौनो इनभाइट खालामहरबाय आङो बिसोर फैगासिनो दायो ओमफ्राय आं नोंथांमोननो दिन्थिगोन आरोना मा मा संदों मा मा मादों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो जाहोखांखाबाय दहयनो अमा संनो नागिरदों दायो ओमफ्राय नैबे पियासजों टमेट'जों दरसे ओमफ्राय अनला बोखारलायानो नैबे अनलाजों दाउजों ओमफ्राय मा फुलकबि होनानै गोसोम जाबाय फुलकबि गोसोमखौ होनानै ओमफ्राय दा आरो दाउआलाय दाउ बेदर एवनो नागिरदों संथ'वाखै संगोन माने अनलाया दासो मोनखां थाव सेरबाय थास' बिसंबो संगोन नै नाफामजों दाबो संथ'वाखै दा संगोन लासाव नै गाइस दायो थास' बिथराइजों मा होखो आलु थास' बिसंजों माजों नाफाम ओमफ्राय इलाय बे जाहैबाय माइरं सुनायनि रन्दै बेखौ फुदुंनानै लाखाबाय बेयाव होगोन आरो ओमफ्राय बिलाथि होगोन फान्थाव एवनायालाय मानो गोसोम जाजोबनांगौ जाखो आं गोसोमखा फान्थावआ गोसोम जायो नामा इलाय मा अमा बेदरजों अमा बेदरजों लाइजों बिलाथि वाव what a tasty ओमफ्राय बे जाहैबाय अनला दाउ ओमफ्राय फुलकबि ओमफ्राय नैबे जाहैबाय मटर आलु दाउ बेदर आलासिफोरासो दाबो मोनफैबावाखै ओंखामखौ संखाबाय बेयावहा आलासिफोरा मोनफैबाय नालाय साहा फुदुंबाय आरो न' थास' बिसङा बोरो मोननाया मा होदो इलाइचि वाव थास' बिसङा बोरैबा जालायबाय जि गोथाव संखाबायलै बरिया नाफाम होनानै बिलाथि आलु होनानै नानि आलासिफ्रा दायो मोनफैबाय मालाय जुआव बेरायहैदोंमोननो लेट जाबाय आरो नै बेसरा हायराम जालाय सेलिना हायराम हरनो दे इथिं audience bye bye Sao film ni nङा ओइ आंखौ लाथ'नाङा र' आं दुगैयाखैनो दाबो ada zanggila मामोनलाय दे ada zanggila ada Sao film ni ada zanggila जाथ'बाय
माबायदि मोनदों बाजै फैनानै लायबावदो मोजां मोनदों औ माने फैनानै सिरियाखाना नायो होननानै हाबग्रोनाय जाबाय ओमफ्राय जों खें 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 मोनबाय थाखादों आरो ओमफ्राय फैनोबो थाब फैनोबो लुगैयो नायनोबो लुगैयो सरि फैनायाव लेट जानाय जेबो नङा मा अ नै सेलिनाया खुदुम जाबाय आबैजों खुदुम जाबाय आबैजों खुदुम जाबाय नायनो ये मा जानाय सना ये मा जानाय हाय होनना बुंलायदो दे साउथ फिल्मनि एक्टर बायदि आदा मादिमोनलाय मेथाइया ओमफ्राय 구름 자타라고 좋아. 구름 자타라 고토와. दाउ बेदर अमा बेदर नै दायो थावबाबो थावाबो जोंहा आनैयाथ' बिराद गोथाव संखायो नालाय मानो रानना होदो आनै दा जोंथ' बिराद गोथाव मोनखायो दा आनैनि संनायखौ एसेबां गोथाव मोनगोन ना मोना मा गोसोम जाखो आनै आङो जेबो नङा मेम'रिसो नालाय आरो हरबाव आरो हरबाव संख्रि जादों आयो गोथाव संख्रिया गोथाव जोंहानिया मै ओंखाम उखैनो नानि ओंखाम उखैबायमोन सासे नैलै बिस्रा फिसाजोआ खुलुमनायानो खुलुमनाय मालाय बिमाखौ खुलुमो बिफाखौ नैलै आंखौ मानो लायो भिडिअ लानायखौ दे आनैखौ खुलुमो आंखौ खुलुमबावदो दे सना हेन्डसेक र' हेन्डसेक देखे वेलकाम नोहाय नांला दे ना सना आदा मामोनलाय ada foto lani Lu ke video lah ya balik pun jangan besok. Apa nak soal apa ni ya? foto jangan jadi los video lah ada Video lah ni. video lah ada đây dừng anh ấy sống này cũng gật hầu làm vậy ý ai kêu nó vậy itu sama dân đầu cũng sống năng vậy ông nói với vậy alu dân đầu giả số lên là hai c thì gật hầu sống cái vậy handshake suna deh này anh dừng được anh ấy Wah, thank you welcome deh nah, ở di sini. Dari bye deh cuma Sudah, anehnya. Dah, di sini. Sound filmnya nih. Ada. Mana? Undur dong karba ya, keng karba. Oh, dah punya dia. Nah, salayang nak apa dihamzah semua dah langsung. Jadi apa? आंहाबो एसे साइज माबा थादों बा आइ बेग नामा बाजै आइयो बाजै बेग नामा नै दायो थांसिगोन आलासिफोरा ओमफ्रायहाय गासिबो ब्लगार जोब नालाय बेखायनो एसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो होननानै बुंबाय आरोना बे बाबुनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय बलसिं मोन नामाथाय चेनेला आं नायबावाखै
नङाबा स्क्रिनशटखौ होनानै होगौमोन आङो बावगारबायसो र' आङो लिंकखौ मोनोबा बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय होनानै होगोन नोंथांफ्रा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय अके आं बावदोसो आंनि मोनसे सिलभार प्ले बाटनखौहाय दोननो थाखाय एक्सुवेलि आं फ्रेम लगायनो होनना सानगासिनो आरोना बेखायनो दोनाखै ओमफ्राय टाइमखौनो मोनाखै आं बिथिं थांनानै स' दायो बयबो थांजोबसिगोन टाटा बाय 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 Mana ada